Ready खालामना जानाय लोंनायफोरा जानाय लोंनायफोराथ' बानायगोन होनना बुंदोंमोन। लांफानाय होनदोंमोन। औ बानायना होगोन होनदोंमोन इयो माबा सारा जेनेबा क्वालिटिया ड्राइ फ्रुट बायदि रुटिफोर बायदिसिना आरो केक सेक लांफानो हागोन बिसोरो टाइम लाबावगोनथ' आरो एसे टाइम लाबावगोन बारा लालिया जों जेसांखिनि थाङो बेखिनिखौ लानोसै। हेल' लोगोफोर नै जोङो ग्रीन पार्क प्लेसनिफ्राय दिल्लीनिफ्राय बयबो न'निसिम थांनो ओंखारगासिनो। दा जोंना साइकेलफोरबो दङ बयनाबो जों गासै 21 खान साइकेल दङ। स' जोङो खुलि खालिबाबो जा गंसे थाङो जों माने सेस्था खालामगासिनो दङ। नै साइकेलफोरखौ खुलिजोब्बाय जोङो आरो जिखिनिया हाबलाङा बेखौ जोङो माने फानना गालांगोन सानदों जेनेबा खम समावबाबो जास्ट जोंनि एसे हेल्प जाहैयो। नै जोंनि बासनि मालिकआ स' नायबानो जाबाय नै ये जाबाय जोंनि जगेन सार बिथाङाबो जोंखौ बहुत हेल्प खालामदो बेनि थाखाय दिल्लीनि स' बेनि थाखाय बहुत थेंक इउ स' माच। औ बिथां सारा दिल्लीयावनो सेटेलमेन्ट जानानै इयावनो दङ बे सारा। ओमफ्राय नै बिथिंहाय दङ जोंहा आदै बिनि नामखौ बारा मोजां मिथिया आङो नाथाय ब्रजेन नार्जारिनो बे सारनि मुङा। आरो नै जोंनि सारा इ जाबाय राजिब ब्रह्म सार बिथांमोना गासैबो लोगो नांनानै जोंखौ जोबोद हेल्प खालामदों बेनि थाखाय थेंक इउ स' माच होनना आं बुंनो सानो। स' जोङो माने जोंनि साननाया जिबायदि मदद मोनगोन होनना सानदोंमोन लोगोफोर जों बयबो मददखौ मोनजोब्बाय। स' बेनिखायनो जोङो बहुत हेपि जादों दायो बहुत खुसि। दा जोंनि बासा नै बेनो आं गासैखौबो देखायना होगोन नै बेफोरो जोंनिनो मानसि बयबो जों माने थांनो थाखाय थाग थियारि जाजोबखाबाय। दा जोङो जास्ट दसेनि उनावनो ओंखारलांगोन सानदों। स' नै जोंनि गारिया जोंहा साइकेल खुलिनानै माने जों थांनो थियारि लाजोब्बाय। दा जोंखौ माने ओयाव मा होनोमोनलाय एसे टेस्ट खालामगोन होनना बुंदो। स' बेनिखायनो पुलिस गारिबो दङ नै लोगोफोर बयबो नायदो। स' नै पुलिस सारबो दङ जोंजों नायदो लोगोफोर नै हमलाय औ लोगोफोर उनाव हमलाय साइकेल फैगासिनो जि हायो एसे माने फैसा होलांनो होननानै बुंदों जोंनि मददनि थाखाय पार्सनेलि मदद खालामगोन साननानै माने सारमोना बेसेबा गोजाननिफ्राय सानदोंबाबो गोलोमखौबाबो सारमोना जोंखौ लोगो हमनो फैदों। स' बेयो जोंनि बर'नि अनलायनाय होनना सानजायो लोगोफोर जों बयबो हायोबाथाय भिडिअखौ शेयार खालामनांगौ जाहाथे जोंनि बर' हारियाबो जोबोद माने अनसुला गोजा दङ। स' बेबायदि अनसुला गोजा जुदि बयबो थायोबा बिदेशाव बेलेग स्टेटआव जुदि बेबायदि अनसुलाफोर थायोबा जों माने बहुत मदद मोनो। स' बेनिखायनो लोगोफोर नोंसोरो बे सारमोनखौबो जोबोद साबायखर हो जाहाथे बे सारमोना जाहाथे जोंनो बेसेबां मदद होदो बेनिख्रुइ जाहाथे इसोरा जोंनो बांसिन मदद होयो। बेबायदि जेनेबा नोंसोर बयबो आर'ज गाब जे इसोरनि सिगाङाव जे जोंनि सारमोनाबो मोजाङैनो बेफोरबायदि मानसि जालाङो जाहाथे समाजनि नोजोराव बहुत इज्जतदार जाना थायो बेबायदि। सारमोनाथ' बहुत मेगनबो जानो हागौ नाथाय जोंनि थाखाय सुबिदा जादों हाबोनो हायाखै। बेनिखायनो जों बिसोर लाजिनानै सारा नै फंनैसो खोथा खुलुमबाय रायजोफोर खुलुमबाय आरो फंबायमोननिसिम आंनि गोसो गोथारनिफ्राय आलासे बोर सारस्रिनाय थाबाय आरो खोथाया जाबाय जों दाख्लैनिफ्रायनो फेसबुकआवनो जा जियावनो जा माने 17 तारिखनिफ्राय जों नुगासिनो दङ जेरैबायदि दुखुआव दंमोन फंबायमोना बेखौ लाना जोङो थारमाने दिल्ली बर' बाथौ गौथुमनि जानानै बिथाङा जोंहा ब्रजेन नार्जारि प्रेसिडेन्ट आं जयन सेक्रेटारि मिजिङै जों माबा मोनसे जों सहाय होनो होननानै फैदों आरो थाखा फैसाल'थ' सहाय नङा नालाय थाखा फैसाल'सो मदद मानसिनि नाङा मानसिनो खालि हेल्प नांगौ आरो बे हेल्पखौथ' जोङो 17, 18, 19 तारिखनिफ्रायनो लागासिनो दङ। ओमफ्राय बे बिथां जोंहा फंबाय निमरद मोसाहारि बिथांनिफ्राय माबाखौ मोननानै गासैबो तथ्य सत्यखौ मोननानै जाबाय जोङो दा माबा खालामबाय रायजो राजानि एसे फोसावनाय बायदि खालामनानै बयखौबो मिथिहोनाय जाहैबाय आरो थारमाने दा दिल्लीयाव नामा रावबो मिथियामोन बे खोथाफोरखौ बोरै जादों बोरै मादों बे बाबुनि माबानिफ्राय मिथिबाय ओमफ्राय निमरदाबो बुंहरबाय जियानो जादोंला जाहाथे नोंसोरो मोजाङै सहैथोंसै जोङो जाहाथे भगबाना माबा मोनसे लाखियो जोङो दिल्लीनि बर' बाथौ गौथुम जानानै थारमाने जोङो नोंसोरनो जोङो
10,000 रां होनाय जाबाय आरो बेखिनिखौ लानानै आइ एक्सेप्ट खालामबाय 10,000 फिक्स खालामबाय लोगोफोर दा बेफोरबायदि हेल्प खालामबाय थाबा जों माने जोबोद गोजोननाय मोनो आरो जोंहाबो माने बेकग्राउन्डखौ जोबोद गोरा होनना सानना लायो आरो जा प्रेसिडेन्ट सारखौ माबा खालामबानो जाबाय साबायखर बावबानो Oh, deh, jangan sir. Bye. Sir, bye. Hah? Oh, jadi bayar senar जाखाबाय. So लोगोफोर नोंसोर गासिबो नुबो जानो हागौ दा जों बाहेरावबाबो औ थेंक इउ सार थेंक इउ औ बाय सार औ सार लोगोफोर नै बेफोरबायदि बेलेग गुबुन हादरावबो जुदि बेफोरबायदि हेल्प खालामग्रा थाबा जों गावखौनो गाव जोबोद गोरा आरो बहुत मोजां मोनो स' लोगोफोर बिसोरनि थाखाय साबायखर बाव आरो बहुत साबायखर बाव बेसेबां हायो बेसेबांनो स' लोगोफोर नै जोंना गारिया बेनो बे गारिनि नाम्बारा जाबाय नै गोबाव जादों नायदो गारि नाम्बार इयो नै गोजौआव इसोरनिसो नै जोंना गारि देखाय जों मोजाङैनो लोगोफोर नायना ला मोजाङैनो बे जों माने जोंनि पार्सनेलिबो नङा जोंनि हेल्प होदों स' हेल्प होनायनि थाखाय जों जोबोद गोजोनदों स' लोगोफोर नायदो नै जोंना बासआ थांनो गोनां बासआ नै गारि नाम्बारखौ नायना ला नै लोगोफोर स' नै बे गारि नाम्बार दिल्लीनि गारिया स' जोङो नै बेफोर मानसिया बयबो